हाय होनदो ओरैजाय ओरैजाय ओरै आखाइजों हाय रोंखायोबा ने जोंना र' थांसै लाव गैला दे हेलौ लोगोफोर होनदोलाय दे हाय होनदो हाय नि हाय ने औ थांगोन दा जोंजों थांगोन बुम होननाय नायगोन दा नायगोन नायगोन थांगोन ने हाय होनदोलाय हाय ने बा ने दे आगाव होनलाय आगाव होन दे आगाव ने आगाव होनदोलाय दे आगाव नै सोर बियो उनुरिता दा बियो उनुरिता ने बे उनुरिता आं ने सोर बियो सोर दे आगाव होनदोलाय आगाव होनदो दे हेलौ हेलौ दे हेलौ इउटिउब फेमिलि आं सिबानि एकर उनुरिता आगाव होनांगौ ने जा दामलां हाय रोंखायोबा ने जोंना बिमा खानखांग्रा खांजं खानाय खाननोबो रोंबाय ने गोदोआ बाबाया बोलो नोंसिना बाबाया अबाव दं बाबाया मा मा जाखो बियो मा जाखो जेजे दे हाय होनदोलाय हाय होनलाय जेजे अ लोंदोंमोन इला सिसि होनबाय ने जगासिनो जों दायो थांसैलाय आरोना फुटबल गेलेनाय नायनो थांगोन नोंबो थांगोन स' बिदिब्ला थांगोरसैलाय जोङो थ' नै थांसैलाय दायो नै हालुसिं ओरैजाय बैलाय सोर अलसियानि डेन्जार सिख्लाफोर नायखायो नैबे सासे थ' नै दायो जायगायाव मोनफैलायबाय नायगिरिफ्रा नै अयथासार दाउलाबो दं गोगोम नोंसोरो हाबाखै दामा मानसिया दिनै फाइनाल नालाय लागाव मोदानलै सान्दुङा जाया उमेद tamam मानसिखा लागाव साइडआव हरथारनांगौ जिङाव लागाव ओरै थांलायबाय थांनांगौसो बेखौ र' थांसै लाव गैला गरथाम दाम जाबाय बड'लेण्ड आर्मिया